गोदान नाम्बार सिख्लाबा हामथारगौलै। हेलौ कौन बे? हेलौ शान्ति ना? शान्ति नङा नामा? है मानसिया गार्लफ्रेन्डजों गारजाना अशान्तियाव दं, बहा शान्ति जालाबायनो। अरे भाई आं बेखौ बुङाखै, आंनि गार्लफ्रेन्ड शान्तिनोसो हरदोंमोन आं, शान्तिनो। है सोर आदुआ नोंलाय? गावनि गार्लफ्रेन्डनि नाम्बारखौनो सिनायलायि खाना नामा? ना लटारि गेलेदों? रं नाम्बार खालामदों आरोना। सिख्लाबा गोदै गोदै रायलायसिगोन जाहैबाय। सरि दे ब्रादार, सरि गोरोन्थियावनो मिस्टेकआव माबायाव थुफ्लांना थांफ्लांबाय। रं नाम्बार जाबाय दे। बबाव नांदों बे? बबाव नांदों? बबाव नांदों माने बेथ' मबाइलावनो नांदों। आरे यार माने मा जायगायाव नांदों होनदों? बबेयाव दं नों दा? बबेयाव? आंथ' दा हायावनो दं। पागल साला, फना लाखि होनदों, फना लाखि। आं नोंनि फनखौ मानो लाखिनो? है गोदाव सोराव फना दोन होनदों, फना दोन। आंनि फन आंनि गोसो बादि दोनगोन, नोंहा मा खिथाव अर नांदों? ओइ गथ' नोंनाव खर'आव मेलेम दंना गैया? हा खर'आव मेलेम दंना गैया? खर'नि मेलेमानोथ'लै नायनाय जायाखै, बोरै नायोबा खोथाना होफैलाय। एक्सुवेलि आं जि बुंदों नोंनि मेलेमाव हाबैदोंना हाबैयाखै? हो हाबैदोंना हाबायाखै मेलेमाव? नोंनि बुंनायाथ' आंनि खोमाथिंसो खोनाफैदों। नों आंखौ मा बे गरमाव आरो गरम खालामबावनो नागिरदों? सोरबा अर सुना होबावदों नामा होमबा खाथियाव? ओइ नों सोरजोंबा थार रायजानाय बायदि मोनदों? हा सोरखौ बादि सानना लादों नोङो? आंथ' दा मोजां मिथिला, खिन्थु नोंखौनो बादि सानना लादों आङो। ओइ नों उल्था उल्था बुंगासिनो ना? नोंखौ दा खाथियाव मोननायबा बाथोन देनाय बायदि गेब्लेहोजोबगौमोनलां। खदालसो आङो, खदाल। नाथाय खदालाथ' रायज्लायनो रोङा। हाउ इट पसिबल? आंनि मुङानो खदाल, बुरबक जावख्लाबजोबगोन आङो। सारा बिटिआरनि मानसिफोरानो आंखौ सिनायजोबो। अब्लालाय आंलाय माथो सिनाया होमबालाय? ओइ गथ' नों आंखौ गिमाराखैना? आंहा बिल्टि लोगो एनडिबि लोगो माखासे दं, दानो बिसोरखौ लानानै थांगोन आङो। नाथाय बिसोरबोथ' नों आं बादि मानसिसो। बिसोरथ' मालाबानो गोजोन एकर्ड खालामबाय, सुक्तियाव फैजोबबाय। आरे आंना हले रागे दावखोनांगौब्ला कन्ट्रल गैया दै। रागे दावखोनांगौब्ला थांमारगोन आं खिन्थु। नोंना रागे दावखोनोल' रोंगोन नामा होमबा? फावसायनो रोङा? बबेनि नों बबेनि? आं नोंखौ गारखाला, दानो मानसि लाना बुनो थांगासिनो आङो। नाथाय साहस गोनां मानसियाथ' इमारजेन्सि खामानियाव मालाबा मालायनि सायाव सोनारा। आसलि हिम्मत आसल हिर'आ बेसो, जायनिखि गुबुननि दुखु खैफोदाव सुंथाबो, गुबुननि जाब्रबथायखौ बासायो, गुबुनखौ अरायबो हेफाजाब होयो, अनो। नाथाय नोंथ' दाखुसो आरो गिख'सो, बेखायनो आंखौ लोगो लाना बुफैनो नागिरदों। ओइ बादो, बबेनि गयदा पण्डित नोंलाय? फंसेबो उत्तर होनांला नोङो खिन्थु। फंसे बुंब्लानो गैखाला नोङो आंजों। फंनै बुंब्ला थागोन नामा होमबा? भाई मारो मुझे, मारो मारो। आंथ' नोंनि भाइ नङा, आं मानो बुनो? मामि। बोराय मांग्रांग्रां गथ' गोरलै बायदि दाबो बिमा नागिरो नोङो? दाबो गाइखेर जायो नामाब्रा? लोगोफोर मा नायबाय थाखोलै? साबस्क्राइब, लाइक आरो बेल आइकनखौबो थुना होदोलै। मोजां मोनदोंबा शेयारबो खालामना होदोलै।